श्रीमती रीना बसुमतारिया गावनि फिसाय आरो फिसाजोखौ गारनानै बहाबा खारखोमानानै दं। चिरां जिल्ला रुनिखाता थानानि इस्लाखाता गामिनि थागिबि प्रदीप बसुमतारिनि बिसि श्रीमती रीना बसुमतारिया 7 थाखोआव फरायनाय फिसाजो आरो फिसायखौ गारनानै बहाबा खारनानै दं। न'खराव जेबो दावराव दावसि जायाब्लानो न'खरखौ गारनानै थांनायखौ प्रदीप बसुमतारिया गावनि बिसिखौ दुखु मोननाय फोरमायदों। थेवब्लाबो गावनि बिसिखौ गनायनानै लागोन आरो गावनि बिसिखौ फैफिनजानो लुबैदों बिथां प्रदीप बसुमतारिया। आरो गामिनि गावबुरायाबो रीना बसुमतारिखौ जेबो दावराव दावसि जायालासिनो न'खरनिफ्राय आनज्रायलांदोंब्लाबो फैफिननानै मोजां संसार जाफैनांगौ होननानै गुरैयै खावलायहरदों। सोरबाफोर रीना बसुमतारिखौ नुफ्लांबायदोंब्ला न'खरनि जानबुं नम्बराव खिन्थाहरनो खावलायदों। न'खरनि जानबुं नं 2105171106 आरो गामिनि गावबुरानि जानबुं नम्बर 9854184823। जानायाथ' आङो बिसिनि थाखाय बेंगालराव थाङोमोन। जिखुनु जाया आङो बिसिखौ सिगां समनिफ्राय फाहामनानै होनाय टाइमाव माने फैसा रिन दंमोन नालाय बेखौ सुख'नो थाखाय आं बेंगालराव मावहैयोमोन। ओमफ्राय बेनिफ्राय बेंगालरनिफ्राय आं थाखा मासाव मास हरो। माने मासाव मास हरनायाव दा बै माने थांनाय बुधबाराव माने गोमाना थादों जाहैबाय मानसिया। बायहेरायाव थांनो होननानै थांदोंमोन आलासि जाहैनो ना मुलि लायनो बिदि होननानै थांदोंमोन। ओमफ्राय बिनि माबायाव अखानायै मानसिफ्रा फैयैखाय आसरित मोनदों आरोखि। आसरित मोननायाव दाना खबर लालायबाय न'खरनिजों खबर लायै लायै लानानै बेलासि टाइमाव आंनो कल हरबाय आरो हरैहाय बेंगालराव। हा बिदि जाबाय होननानै आंबो आसरित मोनहैबाय आरो। बे समनिफ्राय आङो खबर लायै लायै उफाय गैया हिनजाव मानसि खर'आवथ' नांखागोन आंनावबो बिसि हिसाबै रिक्स लानांगोन बिसि हिसाबै माने माबा मोनसेफोर जाहैबायनोबो हागौ बायह्रायाव थांनानै मानानै। बेनि थाखाय आं हाखु दाखु फैबाय आरो सुक्रुबार खालि। सुक्रुबारनिफ्राय फैनानै मैया मा बारायमोन समबार फुङाव सफैबाय आं क'क्राझाराव। सफैनानै ओमफ्राय सफैनानै दा मोजां गारि रायज्लायफैबाय। माने दा रायज्लायनानै बिदिनो स्टेटमेन्ट माने निउसाव होनायनि लाबाय आरोखि दा निउसाव होनायानो जाहैबाय। आसलथे मा जामारदों ओमफ्राय माब्ला थांनाय ओमफ्राय माबाफोर लानानै थांदों नामा न'खरनिफ्राय? लानानै थांनायाथ' दा फैसाया माने फैसाया आं हरदोंमोन 47,000 आंनि फिसिबनि एप्लाइ खालामनानै। साखिफोरखौ आं खिन्थानो हागोन आंनि स्टाफआव मावग्राफोरानो साखि दङ फैसा सोहरनाय मानाय। बेखौ आं सोंनाय फिननाय जाबावब्ला रायजो राजाखौ लानानै बिजिरनाय जायोबा आं खिन्थानो हागोन साखि मानसिखौनो फन खालामनानैबो खिन्थानो हागोन। ओमफ्रायो जिरक्सबो माने बै अनलाइनफ्राव सोयोबा माबा हरोमोन ना रिसिप्टबो हरोमोन ना बेबो दङमोन। जिखुनु चेक खालामनांगोन बेखौ। लाना थांजोबदों नामा? बे हरनायखौथ' अडिट खालामहरनायाव दा रिनखौ सुख'नो होननानैसो आङो हरदोंमोन बुस्थुआ। ओमफ्राय दा न'आव खोनाफैबाय सिगाङाव आंखौ होनहरदोंमोन होजोब्बाय फनाव। ओमफ्राय दा फैबाय मानसियाबो गैया रिनाबो सुख'वाखै थाइसेबो गैया। ओमफ्राय दा आंखौ बहुद जाल्लायाव खोलैनाय जाबाय आरोखि। डकुमेन्टस गासिबो लाना थांजोब्बाय पासबुक लानानै थांजोब्बाय। बिनि पासबुकखौ आं बेंक मालिकखौ आङो फन खालामनानै माबाबाय आरो कल खालामनानै चेक खालामनो थिनबाय। दा फैसाया जिर' थाइसेबो गैया। खिन्थु सोरखौ जेनेबा खोनानाय बायदिबा माने फन रायलायबाय थायोमोन भिडिअ कल रायलायबाय थायोमोन। आंथ' गुबुन जायगायाव थाहैनाय आं मिथिया। माने फिसाजो सासे दं आंना फरायनाय इउ एन स्कुलाव 6 क्लासाव मोनबाय। फरायनाया मोजां आंहा दोनथ'नाया फिसाजोखौ फिसाजोनि थाखाय बा बिसिनि थाखाय माने साननानै हनानै रिनफोर सुख'नो थांनाय जादोंमोन आरो। गथ'नाया जाया नङा जानानै थाबाय बे समावनो आंबो मोनथिया दा अबावहाय दं। सोरजों थांदों सोरखौबा सन्देह दं नामा? सन्देहआथ' खोनानाय बादिबा फिसाजोखौबो बुङोमोन जाहैदों भिडिअ कल खालामनानै आं फिसाइ गारजानायसो आंना फिसाजो सासे दं होननानै भिडिअ कलाव बिदि बुंहरोमोननो। नुग्राफ्राबो दं ओरै न' खाथिनि भिडिअ कल रायलायनायखौ नुग्राया माने बिसोरबो दुसिनो हाया। अनेक देक नुखाबाय नालाय भिडिअ कल रायलायनाय मानाय। आरो खय एकजन मानसिनाव सोंबा मोनथिबावगोन बायहेरायाव थांनाय मानाय बिनि गाननाय जोमनायफोरखौ। ओमफ्राय गाननाय जोमनायफोरखौ मानसिफ्रा खिन्थायो बायहेरायाव थांनाय मानाय आंबोथ' नुवा। ओमफ्राय बुस्थुखौ आङो बेखौनो थाखा फैसा माने सर्ट खालामलांनायखौ आं दुखु मोनदों। माने हिनजावखौ नांफिनगौ फैफिनथों आं वेलकाम खालामगोन। फिसाइ जानानै माने आंना न'खरानो दंस' जानो हमबाय आरोखि रिन थिननि खोथा दं। बर्थमान दा आंनि आइडियाव 60-70 बिदि एबाबाव माबानानै दं आरो। मा मुंमोन? रिना बसुमतारि। दिनै नंगौ नैबे जोंहा प्रदीप बसुमतारि जोंहा रिनाया बिनि बिसिमोन। दिनै थांनाय बुधबार 12 थारिखआव बे बेलासियाव खालामदों। आंबो बारा मोनथियामोन आरो खालामदों ना मादों माने खालामदों होननायल' मोनथिदोंमोन। थेवबो जोङो
जेनेबा न'खरफ्रावबा मा जानानै थांदों जेनेबा आलासिफोरबो जाहैदोंबो जानो हागौदां बिदि साननानै जोङो माने बेखौ खारदोंखौनो सानाखैमोन आरो दा फ्राय आङो मोनथिनो मोनबाय जोंहा गावनि मेन फिसायानो आंनो दाख्लै बेंगालरनिफ्राय फैनायाव फन खालामहरनायावसो आङो बेखौ सन्देहबो सानो आरो माने खालामबाय होननानै दा आंनिबाथ' बबे जायगायाव थांदों थाङा माने गावनि गथ'खौ जेनेबा बियो एथ' गिदिर फेदेरनानै बिदि गारनानै थांनायाबो सम्भब नङा आंनिबा बे फैसिनांगौ बे फंबायनाव जाहाथे बियो मोजां मोजां संसार जाफैनांगौ जोंबोथ' बेखौ जेबो होना जेनेबा न'खराव माबा मोनसे दाय दस्थि जानानै थांदोंबाबो बेखौ जों खेमा होगोन जेबो नङा हाजारखि जेरावखि थाङा माने बियो नुजाफैनांगोन आरो बे गथ'खौ बेंफैनांगोन दिनै बेफोरबायदि जानाया जोंनि बर'नि थाखाय बिराद लाजिनांथाव बाथ्रा आरो गामिनिबो मान सनमान थांगोन आं फैफिनोबा बिराद जोबोद मोजां मोनगोन आरो बे गथ'खौ दा रिना बसुमतारिखौ आरो ओरैनो बे ना फना अफ ना अन बे रिना ओरैनोथ' दा आं खोनानायावथ' फनखौथ' दा बियो सुइस अफ लाबाय बायदि खोनादों दा रावनिबो फन नांला आरो बेनाव बबाव थांदों बेखौ बबाव थांदों बेखौ रावबो मिथिया दाथ' जोंथ' बेखौ बे गथ'खौ जोङो नायगिरि हिसाबै जोङो बेफोरबायदि जाथावा बायदि मोनदोंमोन आरो दा जायाखैबो जानो हागौ अबावबाफोर सोरजोंबा आलासि जाहैबायदोंबा बा न'खरनि एसे बायदिसिना न'खरफ्राव जिं जाबोर बा माबा मोनसे दावराव दावसि जालायनानै थांदोंबा फैफिननो हागोन जेबो नङा बेफोरखौ ओरैनोथ' जों मोनथिनायाव बाहाय रावजोंबो दावराव दावसिबो गैखाया आरो दावराव जाग्राबो बाहाय खालामग्राबो गैखाया बाहाय बोराय दङ जेनेबा बिहाव दं बिहाव बोरायाबो जेबो रोंखाया आरो दस्रायाव थांनानैबो लोंला जालाबो खालामनो रोङा दा बेखौथ' आं जेबो बुंनो नाङा आरो बिसोरनि न'खराव बिदि दावराव दावसि जायो ना मायो जाखायाबो दा बेनो आरो मथा मथि रिना बसुमतारिया फैफिननांगौ जोंहा प्रदिप बाहायनाव मोजाङै मोजां जोङो मास मोनसेखौ जों नेबाय थागोन मोजाङै मोजां फैफिनथारनांगोन आरो बे जाहाथे बे गथ'खौ माने गावबो नुलांखाबाय इसे मोजां गथ' बिदि गारनानै थांथावामोन आरो सोरबाफोर नुबाय बायदोंबा अबावबाफोर जाहाथे नैबे जोंहा फंबायनि नाम्बाराव कन्टेक्ट खालामनानै खोन्थाहरो आं बेखौनो साफ्रोमबो जेनेबा इउटुब नायगिरिफोरनिसिम आङो गोजोन हामलायथिखौ आं बावहरबाय आरो आदानि नाम्बारखौ खोन्थानो आंनि मुङा मनेन बसुमतारि बे सिलाकाटानिनो आङो सिनायथि खालामग्रोआखैमोन आंनि मबाइल नाम्बारा जाहैबाय 9854184823 बे आंनि नाम्बार बेहायबो कन्टेक्ट खालामनो हागोन बेखिनिया